हेलो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जाबाय टेन्सनि गेजेरजों आरो दिनैनि बे भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय निउ बांलाजरा एलपि स्कुल भिजिट स' लोगोफोर नोंथांमोना अलरेडि मिडियाआवनो नुनो मोनखाबाय निउ बांलाजरा होननाय गंसे एलपि स्कुला सोरमांगा होननाय मोनसे दैसाजों खुरखाजानानै स्कुलनि खावसेनिख्रुइबो बांसिन बाहागोआनो बायनानै थांबाय दा लोगोफोर जोङो दिनै नैबे निउ बांलाजरा होननाय गामिनि एलपि स्कुलाव जोङो भिजिट खालामगोन नोंथांमोना दा भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां जोङो बे एलपि स्कुलावहाय भिजिट खालामनानै बर्थमान दानि थासारिया माबायदि दानि अबस्था माबायदि जों बेखौ नायनानै फैगोन आंजों लोगोसे आंनि माखासे लोगोफोर आरो बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननि माखासे सोद्रोमाफोरबो दंफायो जों दा बेवहाय फिजिकेल भिजिट खालामनानै नायहैगोन दा नोंथांमोनाबो भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर फैदो दानिया जोङो भिजिट खालामहैदिनि स' लोगोफोर जोङो दा नेशनेल हाइवे 27 खौ मोनफैबाय नैबे जाहैबाय सोरमांगा दालां बे सोरमांगा दालांखौ बारनानैनो जोङो राइट साइडजों हाबनांसिगोन राइट साइडनि लामाजों दा जोङो सोरमांगा दालांखौ बारबाय आरो बारनानै जोङो एसे थांनानै राइट साइडनि लामाजों थांनांसिगोन आरो लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिटलि डिटेल्सखौ मोनगोन दा लोगोफोर जोङो राइट साइडनि लामाजजों हाबबाय जोङो थांगासिनो दङ बे लामाजों बांद्राय गोजान गैला मोनहैसिगोन टटेल बे लामाया नेशनेल हाइवे 27 निफ्राय 4.1 किल'मिटारसिम दङ बे स्कुलनि लकेशनसिमाव दा जोङो सफैबाय दा जोंनि बे राइट साइडनि लामाजों काटसा लामा बे काटसा लामाजों जोङो हाबलांनांसिगोन लोगोफोर दा आङो बेजों हाबलांसै नोंथांमोना नायबानो जाबाय दा आङो नैबे दैसाखौ मोनफैबाय बे दैसाखौ जोङो बारनांसिगोन आरो नोंथांमोना आङो गुगोल मेपआवबो देखायगोन भिडिअनि लास्ट सेक्सनाव नोंथांमोना बेवहाय डिटेल्सै आरोबाव मिथिसिनगोन आरो दा लोगोफोर नैबेवहाय गामिनि माखासे रायजो राजा बिथांमोना बेवहाय रिलिफ थाफैदों दा बेवहाय न'आव थानो जायगा गैयै उसुबिदानि थाखाय बे जायगायाव रिलिफ केम्प हिसाबै थाफैदों दा रिलिफ केम्पआव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै दा रिलिफ केम्पआवबो बिथांमोना बांद्राय गोबाव थानो मोना होननानै बिथांमोनखौ बुंदों दा लोगोफोर आङो नैबे दैखौ बारसिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय स' लोगोफोर दैया जोबोद दाहार आरो गोग्गो दा जोङो बे दैखौ बारबानो जोङो गामिखौ मोनसिगोन बांद्राय गोजान गैला बेनिफ्राय 150 बा 200 मिटारसो उनावनो जोङो बे स्कुलखौ मोनगोन फाइनालि जोङो दा स्कुलखौ मोनफैबाय दा नोंथांमोना नैबे स्कुलनि बेकग्राउन्डखौ नुदों दा बै स्कुलनिनो उनथिंजाय सोरमांगा होननाय दैसाया दङ बे सोरमांगा होननाय दैसायानो नैबे निउ बांलाजरा एलपि स्कुलखौ खुरखा स्कुलखौ बायलांहोगासिनो दङ दा जोङो नैबे गामिनि रायजो राजाफोरजों सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो स्कुलनि कन्डिसनखौबो आङो नोंथांमोननो देखायगोन स्कुलनि कन्डिसना दा बर्थमान माबायदि थासारियाव दङ स' लोगोफोर दायो आङो स्कुलनि कन्डिसनखौ नायनोसै स्कुलनि कन्डिसना माबायदि स' लोगोफोर नोंथांमोना दा नैबे भिडिअ फुटेजाव नुनो मोन्दों बे जाहैबाय निउ बांलाजरा होननाय एलपि स्कुल गंसे बर' मिडियाम सोरखारि स्कुल दा बे सोरखारि स्कुला सोरमांगा होननाय मोनसे दैसानि दैनि दोहौजों खुरखाजायै स्कुला दिनै बायग्रबनानै थांबाय स्कुलनि खावसेनिख्रुइबो बांसिन बाहागोआनो दैसायाव माने गोदोनानै थांबाय बायग्रबनानै दा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव थासारि बियो दिनैहाय बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरनि अबस्थाया माने एथ'ग्राब गाज्रि स्कुला बायनायनि सिगांनो बेखौ प्रटेक्सन होनायनि जेबो राहा लामा गैयामोन नामा दा लोगोफोर आङो दा नैबे क्लासरुम खथायाव हाबफैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे जोबोद गिथाव बाथाव मोनसे थासारि बेवहाय उन्दै गथ'फोरा बेवहाय क्लास लायोमोन दिनैहाय बेवहाय उन्दै गथ'फोरा क्लास लानो हानाय नंला दा लोगोफोर नैबे जाबाय आरोबाव मोनसे गुबुन खथा नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों दा बेवहाय जानाखि थासारि बे थासारिया जोबोद दुखुनांथाव सोरमांगा जानाखि दै दङ बे दैया एकदम स्कुलनि गेजेरजोंनो बोहैलांनो एकदम लामा लाबाय दा नोंथांमोना नैबाव नुदों वालफ्रानो गावब्राजोब्बाय दा आङो स्कुलनि बेक साइडआव फैबाय स्कुलनि बेक साइडनि थासारिखौबो नाय नोंथांमोना स्कुलानो एकदम गावब्राजोब्बाय स्कुलनि मोनसे खथायाथ' गैखालानो आरो जा मोनसे खथा दंबावोमोन बे खथायाबो एकदम गावब्रालाजोब्बाय वाला दा नोंथांमोना नायदो सोरमांगानि जानाखि दैनि दोहौ बे दैनि दाहारा बेसेबां स्पिडआव दङ दा बे दैनि दाहारा एकदम स्कुलनि जानाखि हा दङ बोरि दङ बे बोरियाव सौदावफैयो आरो सौदावफैनानै हाखौ सिंजों खुरखायो आरो गोजौ बाहागोनिया गुगानानै गाहायाव गोग्लैलाङो
जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दिनै बिटिसिनि सरकारा बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोरबायदि स्कुलखौ माने बायनायनि सिगांनो प्रटेक्सन होनायनि जेबो राहा लामा मानो लायाखै बे जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दिनैहाय सोरखारि बिजोंनि फरायसालिफोरा बर' मिडियामनि फरायसालिफोरा दैमाजों दैसाजों बारहुंखाजों बुखार जानानै बायनानै थांगासिनो दङ फारसेथिं जोंना फोरोंगिरि गैयैनि आंखाल बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिनि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलावहाय फोरोंगिरिफोरखौ दिनैसिमबो सासेबो थिसनाखै आरो बे थिसनैनि थाखायनो दिनैहाय बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमाया खम जागासिनो दङ फोरोंगिरि जेराव गैया बेवहाय स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ खमायलांखागोन दा लोगोफोर आं नैबे मोनसे क्लासरुम खथायाव हाबफैबाय जोबोद गिथाव बाथाव बे थासारि बेवहाय बे क्लासरुम खथायाव थानांगौआ जोबोद मुस्किल दा नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोन्दों बर'नि खौरां हांखो क ख ख आरो ओरैजाय गारां हांखोबो दङ आरो नैबे ब्लेकबर्ड दा बे ब्लेकबर्डआवनो फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौ मोजाङै फोरोंथाइ होयोमोन उन्दै उन्दै गथ'साफोरा बेवहाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानो फैयोमोन दा दिनैनिफ्राय बे फरायसालियाव उन्दै उन्दै गथ'फोरा क्लास लानो फैनो हानाय नंला दा बिनि जायगायाव गुबुन जायगायाव शिफ्ट खालामनानै बिथांमोनखौ फोरोंनांगौनि गोनांथि जानानै फैबाय दा गभर्नमेन्टआ बिनि सोलायै अल्टारनेटिभ नैबे स्कुलनि सोलायै अल्टारनेटिभ बबे जायगायाव बे स्कुलखौ लुफुंनानै होयो दा बेखौ जोङो उननि समावसो जोङो नुनो मोनसिगोन उननि पर्यायावहाय सरकारा मा राहा लामा लायो जों बेखौ रायजो राजाफोरा नेनानै थानांसिगोन दा लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो नैबेखौ देखायदों साइनबर्डखौ बे जाहैबाय निउ बांलाजरा एलपि स्कुल आरो इउ डाइस्कटखौबो नुदों नोंथांमोना बेवहाय मोनसे सलारनि सेंसन जादोंमोन बेसेबां एमाउन्टनि सलार सेंसन जादोंमोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों दा लोगोफोर बेफोर जोबोद दुखुनांथाव थासारि लोगोफोर दायो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मा दंमोन मा गैयामोन आङो बेवहाय बे गामिनिनो सासे गावबुरा बे गावबुरा आदैजों रायज्लायगोन बे गावबुरानिफ्रायनो नोंथांमोना माखासे डिटेल्सफोरखौ मिथिनो मोनो आदै बेवहाय मा दंमोन नों खोन्थानानै होलाय बे जायगायाव औ बेयो लेट्रिनमोन गथ'साफोरनि खिग्रा हासुग्रा जायगामोन बे गैला दा ओमफ्राय नैबे जोंनि गथ'फोरनि खाद्य सिसि संग्रा पाकघर बियो मिड डे मिल बे बायनानै थांबाय ना बे बायनानै थांबाय औ ओमफ्राय नैबेथ' जोंनि फरायसालि स्कुल बाव फरायसालिया जोंनि गोनांमोन जेरै टिचारा गोजाननि सासे अदालगुरिनि सासेया जोंनि बे दतमा थिलाफारा होननाय गामिनि बिथांमोनाबो खामानिखौ मावफैगासिनो दङ दहाय जोङो माबा फैनायाव एमएलए एमसिएमएलए फैनायाव जोङो फन खालामनाय जादों एमएलएआ बुंहरदों जोंखौ जे जों बुंदोंमोन एमएलएखौ फैखांबाय दाख्लि होननानै दा ओमफ्राय बे सिगां बे बिअ फैनायनि सिगाङाव बे बिदि अबस्था जाथ'वाखैमोन दा दहाय बिअ माबाया एमएलएआ फन खालामनायाव आं बे अबस्थाखौ नुवाखै आंनो खोन्थाहराखै मास्टारा बिअआ हरबाय ओमफ्राय फन खालामबाय जोङो माजों एमएलए माजों हेडमास्टारा बुंबाय आं हरजोब्बाय होनना बुंदों दा जिखुनु बे अबस्था जाबाय आरो दा दिनैसिमाव मा अबस्था जानानै दङ मा खारगासिनो दं आं बेखौ मिथिया दे जिखुनु जाया एमएलएआ बिअ सारनो खोन्थाहरसिगोन बे आं दा रायजो राजानिफ्राय सरकारखौ मा खावलायहरो आंथ' दा सरकारनि तरफनिफ्राय आङो बुंहरदों माने सरकारा जोंनो बे हानि जायगा हानि बदलै हा होनांगौ माने जोंनो जेरैबाबो हा होनांगौ जों बेखौल' लुबैगासिनो दङ जों बबेथो थाजाखाला जायगायानो गैखाथारलाबा जों माथो उफायबाव जोङो हा नांगौ हानि बदलै हा होनांगौ जों बेखौबो एसे सरकारनि खाथियाव आर'ज खालामगासिनो दङ सरकारा हयथ' अनुरोध खालामसिगोन जोंखौ गरम खालामसिगोन आं आसा खालामदों दहाय एमएलए साराबो बुंलांखाबाय दा बेखौ आङो मावसिगोन बायदि आङो मिजिंथिनानै दङ स' लोगोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय निउ बांलाजरा गामिनि गावबुरा आदैनिफ्राय आदैया मा खोथाखौ फोरमायखो दा लोगोफोर रायजो राजाफोरनि मोनसेल' डिमान्ड जे रायजो राजाफोरनि दिनै सम्पति हा गासैबो खुरखा लाङै दिनैहाय लांदां जाजोब्बाय दा हानि सोलायै रायजो राजाफोरनो हाखौ नांफिनगौ स्कुलनि सोलायै
स्कुलखौ नांफिनगौ। दा बेल' रायजो राजाफोरनि मोनसे डिमान्ड। दा जों बेवहाय सौहैनायनि एसे सिगाङावहाय BTCनि MLA लरेन्स इस्लारि सारा बे जायगायाव सौहैदोंमोन आरो लरेन्स इस्लारि सारा रायजो राजाफोरखौ एसे गोसो हमथानानै मास मोनसेसोखौ थाथ' होननानै खोथा होबोदों जे मास मोनसेनि गेजेराव बिथांमोननि थाखाय थानायनि बेबस्था नैबे निउ बांग्लाजरा गामिखौ गुबुन मोनसे गामियाव एबा गुबुन मोनसे जायगायाव शिफ्ट खालामनो थाखाय राहा लामा खालामगोन होननानै बिथाङा खोथा होलांदों। दा रायजो राजाफोरनि थाखाय जानाखि खोथा होलांनाय बे खोथा होलांनाया मास मोनसेनि गेजेराव बेसेबां मावफुंजागोन दा बेखौ जोङो नायनानै थानांसिगोन एबा नेथ'नानै थानांसिगोन आरो। दा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दिनैहाय जानाखि बर' बिजोंनि फरायसालि बर'नि माखासे गामिनि कन्डिसनफ्रा जोबोद दुखुनांथाव थासारियाव दं लोगोफोर। दिनैहाय बेफोरबायदि दुखुनांथाव थासारि फैनायनि सिगांनो बेफोरखौ प्रटेक्सन होनायनि माबाफोर राहा लामा गैयामोन नामा? दा बेसो जोबोद गेदेर साननो गोनां बाथ्रा जाबाय लोगोफोर। दिनैहाय नोंथांमोना बेवहाय जायनाखि सोरमांगा दैनि दोहौखौ नुदों बे दोहौखौ दानगार होनायनि माबा मोनसे राहा लामा दंना गैयामोन? दा बे जोबोद साननांगौ जानानै फैबाय लोगोफोर। आरो जायनाखि बेवहाय रायजो राजा बर्थमान दङ दा बिथांमोना बेवहाय थानांगौआनो जोबोद मुस्किल जाबाय लोगोफोर। दा बिथांमोना बेवहाय थाबाय थायोब्ला बिथांमोननि फिउचारा जोबोद प्रब्लेमाव दङ आरो दा बेखायनो बिथांमोनखौ प्रटेक्सन होनायनि माबा मोनसे सरकारनिफ्राय राहा लामा लाथारनांसिगौ। दा लोगोफोर आङो नैबे मोनसे जायगायाव फैबावबाय। बे जाहैबाय निउ बांग्लाजरा गामिनिनो सासे न'खरनि जायगामोन बियो। दा बेवहाय न'आ गैला, न'खौ सिफायनानै दस्रायाव साइड खालामबाय। मानो होनोब्ला सोरमांगा दैसानि दैया एकदम न'नि उसुङाव सफैखाबाय आरो। दा साननै सानथामसोनि गेजेरावनो बे गासैबो खुरखालांनानै थांजोबसिगोन आरो। दा बेवहाय मोनथाम न'खर दंमोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों सोरमांगा दैया बेसेबां खाथियाव फैदों। दा बेवहाय मोनथाम न'खर दंमोन। नोंथांमोना बेवहाय जायनाखि न' दिखुनायनि माखासे नेरसोन बे नेरसोनखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना टयलेटबो दङ बेवहाय। माखासे सोरखारि न'खर मोननाय दंमोन आरो सोरखारि टयलेटबो मोननाय दंमोन आरो बेवहाय दंखलबो दंमोन, टयलेटबो दंमोन आरो बे सेरावनो आबाद मावनानै जाग्रा एसे लांदां हाबो दंमोन आरो। दा बेवहायनो रायजो राजा बिथांमोना बेयावनो सुखु गोजोनै संसार जादोंमोन। नाथाय सोरमांगा दैनि दोहौनि खुरखानायनि थाखाय बेवहाय बिथांमोननि रायजो जानाया जोबोद मुस्किल जानानै फैबाय। दा लोगोफोरनि बे सोरमांगा दैसाया बै एकदम नोंथांमोना गोजानाव माथावरि नुहरदों, बै माथावरिनि सेरजोंसो बे दैया बोहैयोमोन। नाथाय बे दैया दिनै गुबुन फारसेथिंसो लामा लानानै फैबाय। एकदम खुरखायै जोबोद गुवार जायगा लाबाय बियो लोगोफोर आङो नोंथांमोननो नैबे गुगोल मेपनि गेजेरजों फोरमायगोन बे गामिया बबेहाय दङ। स' लोगोफोर नोंथांमोना नैबे गुगोल मेपाव नाय, बे नेसनेल हाइवे 27निफ्राय बे गामिया बांद्राय गोजान नङा। बे गामिया अनलि 4.1 किल'मिटारल' गोजानाव दङ नेसनेल हाइवे 27निफ्राय। नोंथांमोना नैबाव नुदों बे जाहैबाय मोनसे पाटगाव बाजार। बे पाटगाव बाजारनिनो एसे सोनाबहा मोनसे सोरमांगा दैसानि सायाव मोनसे दालां दङ। बे दालांखौ बारनानैनो बिनि राइट साइडजों हाबलांनांगौ लामाया। आरो बे लामाया माथावरि खोनाय मोनसे लामा। बे माथावरिनि लामा साजोंनो एसे थांनानै राइट साइडजों मोनसे लामा दङ फिसानो काच्चा लामा। बे लामाजों थांनांगौ आरो बेवहाय दै बारनांगौ। बेवहाय जेबो दालां गैया। बे दैखौ बारनानैनो नोंथांमोना नैबे स्कुलखौ मोनहैगोन आरो बे जायगाया मोनसे आइलेन्ड बायदि जानानै दं लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय। ओरैबो दै बोहैनाय, ओरैबो दै बोहैनाय, थारमाने फारनैथिंबो दै बोहैनाय आरो। नैबेनिफ्राय ओरै गावस्राबोबावदों दैया आरो बेनिफ्राय ओरै गावस्राबोदों आरो। दा नैबेहाय ज' जाफैफिनदों। दा नैबेनो बे गामिया। दा बे गामियानो एकदम माने दैजों खुरखा जायै बे गामिया साफा जाजोबसिगोन। दा बेखायनो बे गामिखौ गुबुन जायगायाव शिफ्ट खालामनो थाखाय सरकारा एसे सावरायहांदों। दा बबे जायगायाव लाङो दा उननि समावसो बेखौ मिथिनो हासिगोन आरो। दा लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनबाय बे गामिया बबे जायगायाव दङ आरो बर' मिडियामनि जानाखि स्कुलनि जानाखि बिल्डिङा बायनानै थांबाय, न'आ बायनानै थांबाय दैनि दोहौजों। दा बे स्कुला बायनायनि थाखायनो जोंनि बर' मिडियाम स्कुला जोबोद नस्थ' जाबाय, जोबोद खहा जाबाय। दा बेनि थाखाय सरकारा मा अल्टारनेटिभ राहा लायो, स्कुलखौ बबे जायगायाव फसंनानै होफिनो, बे गामिनि रायजो राजाफोरखौ बबे जायगायाव शिफ्ट खालामो, जों बेखौ उननि पर्यायावसो मिथिनो मोनसिगोन। दा लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअ'आ। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। स' लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।